जोङो लकडाउननि थाखाय जों गासै माने साखरियाल आरो इयं लोगोफोरखौ लानानै जोङो 200 न'खरखौ बानस'नो थाखाय जों आखायाव लानानै माइरं, दालि, थाव गुबै, साबोन, संख्रि, आलु बे आइटेमखौ लानानै जों 20 न'खर गोरिब न'खरखौ जोङो माने बानस'नाय जादों। बे बानस'नायनि थाखाय बिथांमोना एसे जोंनिसिम मोजां मोनदों होनना फोरमायहरदों न'खरफोरा। दा बेखिनिखौनो आं बुंथ'बाय। जों केक'हाटी, भातकुसि, गरियाकट आरो आलकदिया बे मोनब्रै गामियाव जों बे रिलिफखौ राननाय जादों। दा जों नुनाय बायदि गासैबो मोजाङैनो सोलिदों। सरकारा जाबायदि माने माबा होदों निर्देश बेबायदिनो सोलिदों। गासैबो न'खर न'खरावनो हाबना थादों। बायदिसिना गोजानाव थांनाय खामानि मावनाय मानसि दंब्लाबो बिथांमोना फैयाखै। गुजरात, बेंगालर बायदिफ्रावबो दंहैयो, बिथांमोना सासेबो फैयाखै। बिसोरो ओरैनो दंजोबो। दा बिथांमोना बे माने रिलिफखौ मोननानै बिथांमोना गोजोननाय मोनदों। जोंनिसिम हाजासे साबायखर बावहरदों। इयुन माने जोलैफोरा बेबायदि बानस'नायाव माने हेल्प खालामबाय थायो होननानै बिथां मोनगिरि बेनिफिसारिफोरा माने साबायखर बावदों आरो। गोजोन्थों नोंथांनिसिम। नैबेनो जाबाय रङिया टाउननि सेर बर' गामि केक'हाटी। बे केक'हाटी, भातकुसि, गरियाकट गासै बर' सुबुं। जोङो लकडाउननि थाखाय जों गासै माने साखरियाल आरो इयं लोगोफोरखौ लानानै जोङो 200 न'खरखौ बानस'नो थाखाय जों आखायाव लानानै माइरं, दालि, थाव गुबै, साबोन, संख्रि, आलु बे आइटेमखौ लानानै जों 20 न'खर गोरिब न'खरखौ जोङो माने बानस'नाय जादों। बे बानस'नायनि थाखाय बिथांमोना एसे जोंनिसिम मोजां मोनदों होनना फोरमायहरदों न'खरफोरा। दा बेखिनिखौनो आं बुंथ'बाय। जों केक'हाटी, भातकुसि, गरियाकट आरो आलकदिया बे मोनब्रै गामियाव जों बे रिलिफखौ राननाय जादों। दा जों नुनाय बायदि गासैबो मोजाङैनो सोलिदों। सरकारा जाबायदि माने माबा होदों निर्देश बेबायदिनो सोलिदों। गासैबो न'खर न'खरावनो हाबना थादों। बायदिसिना गोजानाव थांनाय खामानि मावनाय मानसि दंब्लाबो बिथांमोना फैयाखै। गुजरात, बेंगालर बायदिफ्रावबो दंहैयो, बिथांमोना सासेबो फैयाखै। बिसोरो ओरैनो दंजोबो। दा बिथांमोना बे माने रिलिफखौ मोननानै बिथांमोना गोजोननाय मोनदों। जोंनिसिम हाजासे साबायखर बावहरदों। इयुन माने जोलैफोरा बेबायदि बानस'नायाव माने हेल्प खालामबाय थायो होननानै बिथां मोनगिरि बेनिफिसारिफोरा माने साबायखर बावदों आरो। गोजोन्थों नोंथांनिसिम। नैबेनो जाबाय रङिया टाउननि सेर बर' गामि केक'हाटी। बे केक'हाटी, भातकुसि, गरियाकट गासै बर' सुबुं।